सेसाफानि सोरां स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव रंजालि फोरबो फालिथायखौ सानसेनि हाबाफारि खुंफुंदों। जों मिथिगौ आसाम रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाइ फोरबोआनो जादों बैसागु फोरबो। बे फोरबोखौ आसामाव रायजो जानाय गोबां हारि माहारिफोरा गाजा गोमजायै फालिबोनायखौ नुनो मोनो। मख'नो गोनांदि आसाम हादाबसायाव रायजो खुंनाय बयनिख्रुइबो देरसिन हारि बर' माहारियाबो बे रंजालि बैसागु फोरबोखौ आगु समनिफ्रायनो गावनि दोरोङारि हारिमु नेमखान्थिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिबोनायखौ जों नुनो मोनो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेसाफानि गामिया फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय आरो बिफां गायनाय, थालिर बिफां गाखोनाय, बायदि बायदि गेलेमु बादायलायनाय आरो मोनाबिलि समावबो हारिमु दिन्थिफुंनाय बादायलायनायजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि खुंफुंदों। 2022 मायथाइनि देग्लायनि बे बैसागुखौ जोंनि सेसाफानि गामिया गामिनि सेसाफानि सोरां स्पर्ट्स क्लाबनि दैदेननायाव बे बैसागु रंजालि बैसागुखौ बरायनायखौ दिनै जोंनि बे सेसाफानि गामिया गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों आरो आं मिजिंथिगोन जाहाथे फैगोन बोसोरफ्रावबो बे रोखोमैनो जोंनि बे रंजालि बैसागुखौ अरायबो जोङो बरायलांनो हायो, आं बेखौनो मिजिंथिदों। दिनै जोङो बे सेसाफानि सोरां स्पर्ट्स क्लाबा सानसेनि हाबाफारियाव जोंहा गोबां हाबाफारि दं। बे हाबाफारि बायदियै फुंनिफ्राय क्लाबनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसे बिफां गायनाय, बेनिफ्राय उन्दै उन्दै गथ'साफोरनो इन्डिजिनियास गेम जायफोर जों गोदोनिफ्राय जोंनि आजौ आजैमोन गेलेबोनाय बे गेलेनायफोरखौ जोङो बादायलायहोनाय गेलेहोदों आरो बेयाव जोङो बे उन्दै उन्दै गथ'सा देरहासार जानायफोरनो जोङो बान्था हिसाबै जोङो बेवहाय लाखिदों। दा नंगौ बियो जों गोदो गोदायनो मिथिगौ जोंनि बैसागु रंजालि बैसागुआ बियो मोनसे हारिमु, जाय हारिमुखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोबाय थादों। बे हारिमुखौ जोङो माब्लाबाबो नागारनाङा। राव आरो हारिमु थायाब्ला जोंनि हारिखौ सिनायनो हाया। हारिमुवा जाहैबाय मोनसे आयना, बयबो जों मिथिगौ। बेखायनो बे हारिमुखौ जोङो अरायबो गोजोरै लाखिबाय थागोन। नोंथांमोनहा औ नंगौ, बियो जों फैगौ बोसोरावबो बे रोखोमनो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फैगोन बोसोराव जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो फालिगोन होनना मिजिंथिबाय। दैदेनगिरि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि हारिमुखौ ब्राइट खालामनायनि थाखाय आं धन्यबाद होदों आरो बोराय बयस जाबाय आंहा बुंनायनि माबा गैया बारा। दा आं फैयोब्ला बोराय बैसागु जोबब्ला मोजां मोनदों। एकता दं, अखता दं, शृंखला भाबै जे मोसादों बेनो जथेस्थ' मोजां जादों। बैसागु जोबबा नोंथांनो आं बोरायबाय, आं हायाबाबो आंनि फिसौफ्रा हाल दैदेनगोन, मावगोन दांगोन। बर'नि नियम निथिया माबोरै सोलिदों बे निथिखौ पालन खालामलांगोन आंनि फिसाफ्राबो। आरो बेबायदिनो गोजोननाय ज'यै एकता शृंखलाबद्ध जायो, आं बेखौनो कामना खालामदों। एसेनोसै जों बोसोरै खुंलांनो आखायाव लानाय जादों। ओमफ्राय बिदिनो बैसागुआव बयबो मोसानानै आरो खेला देला बादायलायनाय बेखौ बोसोर खुंलांनो नागिरदों। ओमफ्राय जों ओरैनो क्लाबनि फिरफिला बिरहोनाय जाबाय, ओमफ्राय खेला थालिर बिफां ओमफ्राय दुरुं बोनाय बेखौ खेलाखौ जागायनाय फैबाय थानाय समाव लांदों। गोजोनथाव खौरां, आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 93956951
095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।